आं मिथिनायाव थारमाने बे टाइगार जानाखि स्पर्ट्स क्लाब सरलपारा बे बड'लेण्ड सुपार मार्केटनि फिल्डआव जानाखि लकेलनिफ्राय अर्गानाइज खालामबाय थानाय बे खेलाया बहाय मोनसे बेखौनो फोरमायनो लादों जे बे ओनसोला भुटान आरो इन्डिया एकदम नांजाबनाय मोनसे बर्डार एरिया बहाय गोरिब थाखोनि गोबांथार माने जोंनि माहारिफोर थायो आरो बाहाय जोङो गासै हारि हिसाबै बर' राभा आरो नेपालि आरो आदिबासि बे बेसिकेलि बे मोनब्रै जाथियानो जोंहा बे जायगायाव बांसिन दङ आरो जों होननो थाङोब्ला बे जायगाया खोब गोदोसोनाय बेखायनो दानि जुगाव दानि समाजाव स्पर्ट्सआ बहुद माने डेभेलप जाबाय बहुद गोजौआव दावखोबाय बेखायनो जोंनि अर्गानाइजारफ्रा बेखौ मोनसे जोंनि जेनेरेसनखौ मोनसे माने स्पर्ट्सनि लाइनाव मोनसे थुलुंगाखांनाय ओनसोलनि जौगानायनि फारसे बिथांमोना सिन्था खालामनानै बे गेलेनाय बा फुटबल बादायलायनायखौ बिथांमोना बानायदों बे हिसाबैनो जोङो दाखालि थांनाय जानाखि अपेनिं खेला बेवहायबो हांख्रायनानै लाबोदों आरो नैबे फाइनाल खेलायावहाय जोंनि आगोलनिनो चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथां सारा सफैनांगौ दंमोन बिथाङा गोबांथार जाहोननि थाखाय सफैनो हादिया बेखायनो आंखौ माने खाथियाव मोननायलाय आंखौनो थिनहरनानै बिथांनि जथ' माने दायथ' बे दायथ'खौ आं दिनै जोंनि गासै मावथि बिथांमोनखौ लानानै आङो पालन खालामबाय आरो बेखौनो आङो खावलायगोन बे दिनैनि फुटबलनि दारै जोंनि बे ओनसोलनि गासै थासारिखौ होन गासै जोंनि हारि माहारिखौनो होन जोङो जाहाथे सान्थि भाबै गोजोन भाबै जों मोनसे माने जोंनि गेजेराव मोनसे सान्थि एकता मोनसे ब्रादारहुड बे सोमोन्दो थालायनायनि गेजेरजों एकदमबारे सान्थि परिबेस लाबोनो हायो आरो जों मोनसे उन्नति बा डेभेलपनि मोनसे खामानि मावलांनो हायो जोंनि समाजखौ मोनसे साबखांनाय लाबोनो हायो बे जिनिसखौ फोरमायदों।